जों जेम्स बसुमतारीया इनफरमेशना बिसिमल' जे गावलायलायनाय जादों दंफां दानहैदों गावलायलायनाय जादों बे गावलायलायनायाव थैबाय सासे मानसि थैबाय फुंखा गारमेन्टनि मानसिया थांनानै दाय गैया गारा गावहैबाय खिन्थु बेखौ गावलायदों होनदों बे नङा एकदम थगायदों। खुलुमबाय रायजोफोर दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ लानानै फैलायबाय आरोखि ना नोंथांमोना ससे इन्ट्र भिडिअआव नायनानै मिथिलांखाबाय दाख्लि जालांबाय थानाय जोंहा रयमोनायाव आरोखि ना न'खरनि सासेल' फिसालाखौ गावथारनानै न'खराव सिलिंखार खालामबाय ओमफ्राय न'खराव खोमसि सोनानै होबाय न'खरनि बिमा बिफानि गोसोखौ दुखु होबाय आरोखि ना दा बेनि थाखाय आङो बे भिडिअखौ लानानै फैदों। जोंहा जेम्स बसुमतारीया मा बुंदों फरेस्ट बिफाननि EM जेम्स बसुमतारी माने ओरैबायदिसो बुंबावदों आरोखि ना बियो गावलायनानैसो थैदों होननानै बुंदों आरोखि ना गावलायदोंसो खिन्थु सासे बर'निनो EM बर'नि फिसाखौ बेबायदि बुंनो जेम्स बसुमतारीया लाजिनांगौ आरोखि ना लाजिनो सोलोंनांगौ सासे EM जानानै गावनि दायखौ सारायनो थाखाय गावखौ दायनिफ्राय बासायनो थाखाय बेबायदि बुंनाया थिग नङा आरोखि ना बियो साननांगौ बै बाराव मा जाया रानिखाथायाव इसेबां अफिस बुख्रुब जाबाय सिलाइ सावजाबाय सोरबा खर'आनो बुख्ला लांजोबजाबाय थेवबाबो जेबो खालामनो हायाखै दिनैहाय जोंनि बर' फिसाया जेबो दाय मावामालायनो बेबायदि गावथार जानांबाय आसा थिग आसे मानिबाय आङो दायखौनो मावबाय गोरोन्थि मावबाय ना लोगोफोर दाय मावबाबो गोरोन्थि मावबाबो आरोखि ना आयेन दंमोन आयेन बायदि बिजिरनांगौमोन बेखौ जेलाव हरनांगौमोन हमनानै हमनो मोनखानानैबो मानो गावथारबावखो नङा होमबा रायजोफोर बे गनायजाथाव नङा हमनो मोनखानानैबो गावथारदों होननानै बुंदों आरोखि ना दा जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों खोनादों खिन्थु बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरोखि ना दुखुनांथाव बाथ्रा बियो गासैबो जेम्स बसुमतारीनि दुरबलथायाव लोरबाङाव जादों होननानै आं सिदायै बुंनो हायो आरोखि ना बिनि थाखायनो आं खावलायो आरोखि ना जेम्स बसुमतारीखौ गावबागाव दायखौ सारायनो थाखायल' बुंबा जानाय नङा आरोखि ना दायनिगिरिखौ हमनांगौ साजा होनांगौ जोंनि बर' फिसाखौ बेबायदि गावथारनाया थिग नङा आं बेखौ मोजां मोनाखै आरोखि ना नोंथांमोना मा बुङो रायजोफोर आंनि बायदिबा ओरै जे जायगायाव घटना जादों बे जायगायावहाय डाइरेक्ट रायजो राजाफ्रा बर' हारिया खौसे जानानै मिलायनानै फरेस्ट अफिसखौ घेराव खालामनांगौ दायनिगिरिया सोर बेखौहाय हमनांगौ दायनिगिरिखौ आयेन बायदि साजा होनांगौ बेखौ जेलाव जोबनानै आयेन बायदियै सास्ति होनांगौ आरोखि ना ओमफ्राय मोनसे बाथ्राबाव जाय मानसिया फरेस्ट बिबान लानानै EM मावगासिनो दङ बा EMनि दायथ' बियो EMनि दुरबलथायाव बे जानो मोन्दों बेनि थाखायनो रायजोफोर नोंथांमोना मा सानो जोङो बर'जों बर' खौसे जानानै जोङो आन्दालनाव ओंखारनांगौ आन्दालननि गेजेरजों जेम्स बसुमतारीया बे खामानि मावनायाव फैलार जादों बिनि लोरबांथियाव बे जानो मोन्दों आरोखि ना बिनि थाखायनो जेम्सखौ बिबाननिफ्राय बोख्लायनो थाखाय जों आन्दालन खालामनानै जेम्सखौ बिबाननिफ्राय बोख्लायनो सेस्था खालामनांगौ आरोखि दा आं बेखौ खावलायबाय नोंथांमोना मा सानो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरोखि ना दा जोङो बेबायदि नङाब्ला जोंनि बर' हारिखौ नाना बाना नंखाय दायाव फासायनानै सानफा साफा गावथारनायनि पलिसि खालामलांनो हागौ रायजोफोर जों लोरबांबा जों गोरा जानांगोन देखायनांगोन गुबुन हारिखौ गावथारनो हाया जोंनि बर'खौल' गावथारनाय नुगासिनो दं रायजोफोर बिनि थाखायनो जों स्ट्रं जानांगोन स्ट्रं जानानै आवाजखौ दिखांनांगोन आरोखि दा नोंथांमोना मा सानो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन जेम्स बसुमतारीया मा बुंदों गावलायनानै थैदों गावलायदों बे बाथ्राखौ बुंनायखौ नुनो मोन्दों आरोखि ना दिनै EM जानानै बर'नि EM जानानै गावनि बर' फिसानि सायाव गावनि दायखौ बासायनो थाखाय बा सारायनो थाखाय बेबायदि खोथा बुंनाया बेसेबां लासिंसिं आरो बेसेबां गनायजाथाव नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर रायजोफोर कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन दा आङो बाराखौ बुंला आरोखि ना रायजोफोर नोंथांमोना मा सानो जेम्स बसुमतारीखौ जेम्स बसुमतारीया जे गावनि बर' फिसानि सायावनो उल्था बेबायदि खोथा बुंनायखौ नुनो मोन्दों आरोखि ना नोंथांमोना मा सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो लोगोफोर दे आं भिडिअखौ देखायलांनि नोंथांमोना नायलांदो
आंनि फिसालाखौ दिनै एकदम जेबो दाय गैया गारा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया गावथारबाय दाययानो गैयामोन दंफांबो लायाखै आं बिराद दुखु मोनबाय दिनै फिसाला सासेल'मोन आंहा फिसौ सासेल' दिनै आंनि फिसालाखौ गावथारबाय बे दायनिगिरिया फरेस्ट डिपार्टमेन्टआनो आं बिसोरखौ साजा होनो लुगैयो आरो आङो साजा होनो लुगैयो आंहा दिनै बिराद खहा जालांबाय न'खराव आंहा फिसाला सासेल'मोन रावबो गैला दा मालाबाफोर थांबाय बायोमोन नामा थाङामोन खौरां बिजोंखौ नुनो मोननाय जादों बे फरेस्टजों माखासे नारा नाथा जानायनि गेजेरावसो बेबायदि जाथाया जादोंमोन मा फोरमायनो सानो फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया थांनानै दाय गैया गारा गावहैबाय खिन्थु बेखौ गावलायदों होनदों बे नङा एकदम थगायनानै बिसोरो फाव फान्दायनो सानदों नङा आरो बियो बिसोरो नंखाथारा आंनि फिसालाया बिदि अस्त्रबो दैनो रोङा जेबो लाङा सिखा रुवाबो लाङा ओरैनो बियो बिमा बिफानि सायाव जानानै उदां उदां बेरायो थाङो जेबो होना जोङो फिसाला सासेल'खाय दा बिनि बिसिखौ सोर नायगोन जोंनि बिहामजोखौ आरो फिसौ सासे दङ जोंहा बे फिसौखौबो फोरोंनाय फेदेरनायाव हेफाजाब नांगौ बेसेबां फरायगासिनो दङ देग्लाय क्लास 2 थांबाय उन्दैसो हौवासा रायमानाया मोनसे नेसनेल पार्क आरो बेवहाय बाउन्डारि होखानाय दङ बाउन्डारि होखानाय आरो जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय सब समाय माने डिउटि थानाय जायो डिउटि थायो डिउटि थाङो आरो सानफ्रोमबो दंफां दाननाय नोंथांमोना निस्सय खोनायो आरो बुङो फरेस्ट डिपार्टमेन्टखौ जे गासैबो बिटिसि ओनसोलाव फरेस्ट डिपार्टमेन्टआ जोबनायनि लामायाव थांबाय बे खोथाखौ बुङो दा आसाम सरकाराबो गोदान सरकार जाहैबाय गोदान नेम निथि गोदान अर्डार बायदिसिना हरो दा बियो मैया जालांनाय जिनाखि घटना बे मैया जालांनाय घटनाया आनफर्चुनेट मोनसे घटना हिसाबै जालांबाय आरो भबिष्यत जाहाथे बेबायदि जाया आरो उइदाउट माबा मोनसे अफिसनिफ्राय मोनथियालासिनो रेन्ज अफिसनिफ्राय अफिसारफोर आरो अफिसाव मोनथियालासिनो जाहाथे बाउन्डारि होखानाय जिनाखि नेसनेल पार्क बेयाव जिथु आयेन कानुन दङ बे आयेन कानुनखौ जाहाथे रावबो बारसिना बिनि सायाव आङो गुरैयै रायजो राजाफोरखौ खावलायबाय दा मैया जि जालांनाय घटना बे जालांनाय घटनानि सायाव मेजिस्ट्रेट दंहैयो मा जादों जायाखै बिनि सायाव आरो जोंहा नै दा बाजेट सेसन दं बे बाजेट सेसन गाबोनबो सानसे दंबावो आङो खबर लाबाय थादों मा जादों जायाखै दा आंनि इनफरमेसना बिसिमल' जे गावलायलायनाय जादों दंफां दानहैदों गावलायलायनाय जादों बे गावलायलायनायाव थैबाय सासे मानसि थैबाय फुंखा बसुमतारी थैबाय होननानै आंनिसिम रिपर्ट सफैदों बेखिनि